दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे थान्दै हानजाया थांनाय 2 अक्ट'बर खालार खालि लखिमपुर जिल्ला सिंनि 2 नं देमारगाव आरो गपालपुर गामियाव दावबायहैयो। इं 1940 मायथाइनिफ्रायनो रायजो जाबोनाय बे गामिनि गं 215 बर' नखरा बैष्णव बायदि धोरोम सिबिबोदोंमोन होनना मिथिहोनायजों लोगोसे बे गामिनि रायजोफोरा बाथौ धोरोमखौ आजावफिननो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायलायो होनना दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा मिथिहोदों। 2 अक्ट'बरनि बे सावरायलायनाय हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो लोगो गाहाय नेहाथारि प्रदीप बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं 3 अक्ट'बर मंगलबार खालि बिश्वनाथ जिल्ला सिंनि सानजा गपुर बियाब बाथौ थानसालियाव आर'ज हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। बर'नि गासै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय लखिमपुर जिल्लानि धर्मगर बे गपालपुर गामियाव जा जोंनि 1940 सनावनो बिथांमोना बे ओनसोलाव रायजो जाबोदोंमोन। बे रायजो जाबोनाय बर' रायजो राजा बिथांमोना आबै आबौमोना गोदो बर'नि गुदि धोरोम होननानै जेबो मोनथियाखैमोन बे समाव जे बैदिक धोरोम बा बिष्णु धोरोमखौ बिथांमोना आजावनानै दङमोन। दा बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायनो थाखाय बिथांमोना लिंहरबाय थादोंमोन आरो बे लिंहरनाय मैयानि जा बे बेलासियाव बे हाबाफारिया दङमोन थानसालियाव आरो बिथांमोननियाव थांनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जायफ्रा बर'नि हारिमु राव थुनलाइ बेखौ बावगारलांजोबबायमोन। दा मैया ओरै सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना बै धोरोमखौ नागारनानै बर'नि गुदि धोरोमाव बिथांमोना फैफिननो थाखाय मैया बाथ्रा होदों आरो माखासेया बिथांमोना अलरेडि बाथौ धोरोमखौ आजावनो थाखाय गामि आफाद आरो बे ओनसोलनि जा 200निबो बांसिन न'खर दङ बेवहाय आरो बिथांमोना खेबसे लागैनो फैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुम सावरायनाय जादोंमोन। आरो बेजोंनो लोगोसे दिनै बे हाबाफारियावनो सानजा गपुर बियाबनि जा बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिखौ लुफुंनायनि जा खामानि जाबाय थादों आरो बेवहायनो सानजा गपुर बियाबनि बिबानगिरि बिथांमोना जोंनि थानसालिखौबो नायनांगोन आरो बेवहाय आर'जनि हाबाफारि लानाय जागोन। बेवहाय हाबाफारियाव साराबो बाहागो लानांगोन होननायलाय दिनै फुङाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो दिनै जोबोरै गोजोनथावना। मानो होनोब्ला दिनै धोरोम फोसाबनायजों लोगोसे धोरोमखौ बर'नि गुबै धोरोम बा गुदि धोरोमखौ गेवलांसार खालामनो फोगोमनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नाजाबोगासिनो दङ आरो बे नाजाबोबाय थानायनि गेजेरजोंनो दिनैबो दिनै थानसालिनि गेजेरजोंनो बे मेसेजखौ हयथ' जोङो होनो हायो। जों जथायै दिनैनि बे सानसेनि हाबाफारि लानाय हाबाफारिखौ गोजोन खौसेथिनि थाखाय जा थानसालियाव आर'ज गाबनाय हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो बेवहाय दुलाराय गौथुमनिफ्राय बेखौनो खावलायहरनो सानदों जाहाथे जोंनि समाजाव गोजोन आरो खौसेथिया फैयो। बेखौ जों बोराइ बाथौनि सेराव जोङो सानफ्रोमबो आर'ज खालामबाय थायो जाहाथे उननि समाव जोङो धोरोमल' नङा धोरोमनि गेजेरजों दिनै राव हारिमु दिनै आसार खान्थिफोरा दिनै धोरोमनि गेजेरजोंनो थांनानै दङ। दुलाराय बाथौ गौथुमा गोबां समनिफ्रायनो आसाम गभर्नमेन्टनो मेम'रेन्डाम होबोयै जे जोंनि धोरोमारि आफाद हिसाबै जोंनि थानसालिफोराव उसुंथाइ होनो थाखाय जोङो मेम'रेन्डाम होनानै बेबायदि राङारि उसुंथाइ बियोमोन। नाथाय जों मोननो हायाबा धोरोमारि आफादफोरनो जोङो राङारि उसुंथाइ होनो हाया। दा बेखौ आसाम गभर्नमेन्टआ मोनसे पलिसि खालामनानै बा मोनसे डिपार्टमेन्ट खालामनानै जे धोरोमारि आफादफोरनो इन्डिजिनियास फेथ एन्ड कालचारेल डिपार्टमेन्ट दाफुंना होदों आरो बिनि थ्रुयै जोंनि धोरोमारि आफादजों लोगोसे हारिमु जौगानायनि थाखाय आरो बे डिपार्टमेन्टनिफ्राय मोननो हानायनि राहा खालामदों। बेयो आबुं महर मोनबाय, डिरेक्टर अफिस जाबाय आरो बेबायदिनो बिनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमा गुवाहाटीयाव बे गाहाय बाथौ थानसालिखौ लुफुंनो थाखाय 2 कौटि रां मोनबाय आरो लोगोसे बिनि उननि जिखिनि फेस वाइसआव बिथांमोना राङारि उसुंथाइ होगोन आरो बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंदों डिस्ट्रिक्ट आनसलिक आरो गामि आफाद बेफोरावबो जोङो
1000नि बांसिन जोङो थानसालिफोराव राङारि अनसुंथाइ होनो थाखाय इन्डिजिनियास फेन्डनिफ्राय होनाय जागोन होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदों आरो बे सिस्टेमखौ नभेम्बर नङाबा डिसेम्बरनि गेजेराव अनलाइननि गेजेरजों बे प्रसेसखौ खालामनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायनायाव बे बाथ्राखौ रोखायै फोरमायनाय जादों।